जागायनानै ब्रिटिश गभर्नमेन्टनि समनिफ्रायनो जे आसामनि असे थागिबि सन्स अफ द सयल बा इन्डिजिनास ट्राइबेल मानसिफोरनि हा हु बिसोरनि जिउ बिसोरनि सम्पत्तिखौ रैखा खालामनो थाखाय जे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक दानाय जादोंमोन। बे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लकफोरखौ सिगांनि आसाम गभर्नमेन्ट आरो आथिखालनि बीजेपी राजखान्थि हान्जानि आसाम गभर्नमेन्ट बे ट्राइबेल बेल्ट ब्लकफोरखौ सिफायनो थाखाय फोजोबस्रांनो थाखाय मोनसेनि उनाव मोनसे जि केबिनेट डिसिजन लागासिनो दङ। बेखौ अल इन्डिया बड' पिपुल्स नेशनेल लीग फर बड'लेण्ड स्टेटहुड, आसाम ट्राइबेल राइट्स प्रोटेक्शन कमिटि आरो बड'लेण्ड जनता सुरक्षा मन्चआ गोख्रों रावै सोंखारियो, निन्दा खालामो आरो बेखौ खुनु पद्धे आजावनो हाया होननानै जों बिबुंथि 1960 बिजिनि ट्राइबेल ब्लकनिफ्राय 10,000 स्क्वायर बिघा हाखौ दानख'नानै बै समनि पूर्व पाकिस्ताननिफ्राय फैनाय रिफिउजिफोरखौ फज'नो थाखाय बिष्णुपुर कल'नि नामनि मोनसे कल'नि बै समनि आसामनि गिबि मन्त्रि बिष्णुराम मेधिया गायसनदों। जायनि जाहोनाव बिजिनि ओनसोलनि ट्राइबेल रायजो राजाफ्रा बेसेबांबा गुवार हा, बेसेबां कौटि कौटि थाखानि सम्पत्ति गोमानो गोनां जादों। 1975 आरो 76 जेब्ला आसामनि राजधानीखौ शिलंनिफ्राय दिसपुराव गायसंफैनो लाबोयो, बै समावबो बै समनि आसामनि गिबि मन्त्रि रुंसारि शरत चन्द्र सिन्हाया साउथ कामरुप जिल्लानि सिङाव थानाय ट्राइबेल बेल्ट ब्लकफोरखौ सिफायनानै दै सिदोल खालामनानै लाख लाख बर', कार्बि, राभा, गार' ट्राइबेल मानसिफोरखौ बिराद दुखु जारला सारला भुगिदों। बिनि उनाव गुबुन गुबुन बोसोराव आरोबाव नर्थ लखिमपुरनि ट्राइबेल बेल्ट ब्लक, तामुलपुरनि ट्राइबेल बेल्ट ब्लक, बेफोरनि गोबां ट्राइबेल बेल्ट ब्लकफोरनि गुवार गुवार ओनसोल बा हालामफोरखौ दै सिदोल खालामनानै टाउन सहराव बानायदों आरो फैयै फैयै दाखालिसो सेप्तेम्बर अक्ट'बर दाननि गेजेराव धेमाजि टाउनाव जिरायलांनाय आसाम गभर्नमेन्टनि केबिनेटनि मोनसे बैठकआ सदिया साब डिभिजनाव थानाय ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक आरो बड'लेण्ड ओनसोलाव थानाय ट्राइबेल बेल्ट ब्लकफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय माखासे डेट्रिमेन्टेल एन्टि ट्राइबेल केबिनेट डिसिजन लादों। फैयै फैयै आथिखालनि नभेम्बर दाननि 4 अक्ट'आव आसाम केबिनेटआ आरो मोनसे डिसिजन लाबावबाय जे कामरुप मेट्र' आरो कामरुप रुरेल बे मोननै जिल्लानि सिङाव सनापुर ट्राइबेल बेल्ट, रानी ट्राइबेल ब्लक आरो आजारा ट्राइबेल बेल्ट ब्लक आरो सयगाव बे ट्राइबेल बेल्ट ब्लकफ्राव नन ट्राइबेल आनप्रटेक्टेड क्लासनि मानसि आरो पार्टिकुलारलि सोनाबनिफ्राय फैनाय बनि क्लासनि मानसि बेफार बानिज्य खालामग्रा मानसिफोरनि इन्डास्ट्रिफोरनो डाइरेक्टलि हा होनो थाखाय डिसिफोरनो क्षमता होनायनि मोनसे डिसिजन बा सिद्धान्त लादों। बेफोर सिद्धान्तखौ खुनु पद्धे आसामनि इन्डिजिनियास बा थागिबि ट्राइबेल मानसिफ्रा खुनु पद्धे बेखौ आजावनो हाया। जुदि दोरखार जायोब्ला दा बावैनो आसामनि गासिबो थागिबि ट्राइबेल मानसिफ्रा खौसेयै गिलु बालु गणतान्त्रिक आन्दोलन खालामनोबो बाध्य जागोन। आरो आसाम गभर्नमेन्टनि
डेडलिस्ट एन्टि ट्राइबेल पलिसिफोरनि थाखायनो 1960निफ्राय जागायनानै नागालेण्ड गावलांदों, मेघालय गावलांदों, मिजोराम जालांदों, अरुणाचल प्रदेश जालांदों। आसामनि बै समनि बौद्धिक महल रुलिं क्लिकफ्रा आसाम गभर्नमेन्ट ट्राइबेलनि बिरुद्धि जुदि डिसिसन लायामोनब्ला हाजोनि ट्राइबेलाव निस्सय दिनैसिम आसाम आरो बे एखे जाहोननि थाखायनो आसामनि सन्स एन्ड डटार्स अफ दि सयल अफ आसाम बर' फिसाफ्राबो थैथां 1967निफ्राय आलादा रायजो नांगौ होननानै सोमावसारनो गोनां जादों। बड'लेण्ड सोमावसारनाय जादों 1987निफ्राय 1993 आव BEC एकर्ड जादों, 2000 BTC जादों आरो बे सिगांनि BTC जों आरो आथिखालनि BTR सकल एकर्डजों बर'फोरनि गांनाय उखैनाय जेंना जेंगोना सुस्रांजानो हानाय नङा साननानै आलादा हादोर बिनांगौनि जे थांखि बे थांखियाबो दिनै रिभाइभ जागासिनो। बेनिखायनो आसाम गभर्नमेन्ट आरो आसामनि बौद्धिक महलखौ जों बुंनो लुबैदों जे ट्राइबेलनि बेरेखा जेफोर डिसिजन आसाम गभर्नमेन्टआ लागासिनो बेनि बेरेखायै बयबो जाहाथे आवाज दैखाङो आरो खैफोदा गोलैनाय आसामनि ट्राइबेल मानसिफोरनो जाहाथे मदद आरो हेफाजाब होयो जों बेखौ खावलायो। आथिखालनि आसाम गभर्नमेन्टनि केबिनेटआव जोंहा उर्खाव गोराब ब्रह्म नामनि सासे एबसुनि सिगाङाव आफादगिरि जालांनाय बड'लेण्ड सोमावसारनाय सासे बिराद मैखोम लिडार बिथाङानो केबिनेट मन्त्रि स्वयं बे जे ट्राइबेल बेरेखा ट्राइबेल बेल्टफोरखौ सिफायनो थाखाय आसामनि आथिखालनि केबिनेटआ जेबो डिसिजन लागासिनो दं। दिनै फंसेबो बिनि बेरेखायै बाथ्रा बुंनायासो बिराद दुखुनांथाव लासिंसिनि खोथा जादों। बिथाङा जुदि सासे नेसनेलिस्ट ट्राइबेल लिडारफ्रा बर' फिसा लिडारफ्रा बियो दिनै मानो आवाज होआखै? बुंनांगौमोन बियो जे ट्राइबेल बेल्टफोरखौ सिफायनायनि ट्राइबेलनि बिरुद्धि कुनु मोनसे डिसिसनखौ आं आजावनो हाया। दरखार जुदि जायोब्ला केबिनेट बिथिंनिफ्राय वाकआउट जाना फैनो हायोमोन बियो, लिरनानै बे डिसेन्टिं नट होबोनो हायोमोन बियो। मानो होबोआखै? गावनि बेक्तिगत राजनैतिक स्वार्थनि थाखायनो बियो कमप्रमाइज खालामो। दिनै प्रमद बर' साहाबा बिटिआरनि दिनै बे चिफ बियो खोनानो मोनदों बे प्रमद बर' साहाबानो डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि NOC होबाय थाबोदों। बे जुदि NOC होआमोनब्ला बे जुदि साइलेन्ट खालामोनब्ला बे प्रटेस्ट खालामोनब्ला दिनै BTD ओनसोलाव एसे हल नेपालि अरिजिन मानसिफोरखौ गोरखा जेनेरिक टार्मजों नटिफाइड क्लासाव सोनायनि जे डिसिजन आसाम गभर्नमेन्टनि केबिनेटआ लागोन बे डिसिजना हयथ' जानो हानाय नङा। जों बुंनो नागिराखै ट्राइबेल बेल्ट ब्लक दाजानाय समाव जे मोसौ फिसिनानै जाग्रा, बोरमा फिसिनानै जाग्रा, मैसो गुमनानै जाग्रा जे नेपालि जे ग्रेजियार बा काल्टिभेटर बिथांमोननि एगेन्स्टै जों बुंनो नागिरो। किन्तु एसे हल गासैबो एडभान्स क्लासनि माहाजोन क्लासनि नेपालि अरिजिन मानसि जुदि हाबजोबोब्ला फैगौ 50 बा 100 बोसोरनि उनाव बे जोंनि बड'लेण्डआ आथिखालनि BTDआ बे बड'लेण्डनि अस्तित्व थानाय नंला। बे सेल्फ रुल बे BTD एडमिनिस्ट्रेटिभ इउनिटआ बा एनटिटिआ बे गोमोरलांसिगोन। आरो आथिखालनि आसाम गभर्नमेन्टनि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि लिडारशिपआव जे गभर्नमेन्ट सोलिदों बे गभर्नमेन्टनि आसोल थांखियानो जाबाय, एक नम्बर थांखियानो जाबाय बड'लेण्ड जुदि एनटिटि, बड'लेण्ड जुदि कनसेप्ट बेखौ फोजोबस्रांनायानो एक नम्बर बिनि हाइडेन एजेन्डानि मोनसे पलिटिकेल फिल'सफि, पलिटिकेल पलिसि। बेखौ जों थैलाय थांलाय जों गोथां समाव बर'दिन जाहोनो फैयो। नांगौ बर' जाथिया थैजोबगोन थेवब्लाबो जोंनि हाहुखौ जों बासायगोन, जोंनि BTCखौ जों बासायगोन। बेनिखायनो जोंहा जेबो बेखायनो आं दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों दिनै गासैबो बर' बिदा फंबायफोरखौ
युवा बिनानफोरखौ खावलायनो लुबैदों जे प्रमद बर'नि लिडारशिपआव जोंनि बिटिसिनि जि मिसफुल जागासिनो दं डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि लिडारशिपआव जे डेडलि एन्टि ट्राइबेल गभर्नमेन्ट सोलिगासिनो दं बे गभर्नमेन्ट मोननैनि एगेन्स्टै आवाज दैखांनो थाखाय खोथा बुंनो थाखाय खामानि मावनो थाखाय आं दिनै खावलायो आरो जेसेबां जोंनि बर' बिदा फंबायफ्रा बुजिस्लाबनो हायो माखासे दालाल मानसिफोरनि खैसार गोग्लैनानै बिजेपि पार्टियाव ज' लोब हाबैदोंमोन बिथांमोनखौ थाबैनो बिजेपि पार्टिखौ गारनानै ओंखारबोफिननानै गाव गावनि न'आव फैफिननो थाखाय आं खावलायो दिनै बिराद दुखुनांथाव जे बुरलुंबुथुरनि खोलाहा थानाय बर' फिसाफोरनि थाखाय बर' क'क्राझार अट'न'मास काउन्सिल दाना होबाय नाथाय बे बर' क'क्राझार अट'न'मास काउन्सिलनो दिनै एक फैसाबो थाखा हराखै खोनानो मोनदों बे डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमनो थांबाय चिफ मिनिस्टारखौ बेखौ नुदों टाइम होआखै जाहैदों टाइम होनायाव गैया बियो थाखाबो हरनायाव गैया इभेन प्रमद बर'मोनखौ बुंदों जाहैदों मार्च मासनि सिगां थाखा गरसेबो दाबि होदों दिनै प्रमद बर' साहेबा मा खालामगासिनो दंलाय गोदो हाग्रामा महिलारिनि आमोलाव थालांनाय जि आद्रा गोजाम थाखा बे थाखा बोरायखौनो आगसि आगदा बाहायनानै 10%निफ्राय 30-40%सिम घुस जागासिनो दं जाहैदों बे आंनि कमप्लेन नङा बेयो आइ आफा रायजो राजानि कमप्लेन बियो कन्ट्रेक्टरनि कमप्लेन लासिंसियाव फानना फैबाय बियो नंखाय बाखा बे बिटिआर सकल बिसनमा एरेन्जमेन्टखौ आजावना लाबोनाय अनुपथे बे दानि गोदान जि एकर्ड बे एकर्डनि जि डेट्रिमेन्टेल क्लजफोर बे क्लजफोरखौ पुनपथे बर' जातिया मानिनाय खोथा गैया बेखौ इमप्लिमेन्ट जाहोनाय खोथा गैया